दिनै चन्द्र ग्रह नै लोगोफोर टाउनाव दंफैलायो आं नायलांदो चन्द्र ग्रहनि नै फानजाथिफोरा ओंखाम प्रसाद बायदिसिना जाहोदों दिनैनि दिनाव नायलांदों भिखारिफोरा नेलायगासिनो नेगासिनो दंथारो बिराद मानसि दं बे सिङाव फानजाबिफोरनि साननाय हनाया मोजां दै भिखारिफोरनो फ्रियाव जाहोगारो हदाय सप्तायाव जाहोगारो बिसोरो बे डिमापुरनि गुरुद्वार पान्जाबिफोरनि फुजा बियो चन्द्र ग्रहनि दिनै फुजा होसावदों मानसिफ्रा बेस्राफ्रानो नेगासिनो दङ सिखावबो सादुबो CIDबो मोजांबो गाज्रिबो बिसोरो डिमापुर टाउनाव बहुद रोखोमनि मानसि थायो नै आंनि सिंग्रा जाग्रा दखाना मोनलायबाय जानोसैलाय र' सामफ्रामबो जायो आं बाहाय लान्जाय गोलाव जाग्रा बियो अजाबो रोङो खोमालै बियो बे मानसिया एसे फाख्रा दं बे फाख्रा दं फाख्रा फाख्रा दं न' फारसे रावना हानांसिगोन ओइनै बेयाव मा जालायखो एक्सिडेन्ट बाइकजों बाइक एक्सिडेन्ट जादों होबाय लाउरा हेलमेट पूरा मारी दिला हेलमेट पूरा सासेया नागा जाखावसिगोन बिसोरो अनलाइननि सामान लाबोग्रामोन मानसिया हेलमेटजों खुबैदों लाइक सब्सक्राइब बेल आइकन में दबा देना।